Welcome back to the Bodo Couple YouTube channel. So लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि बे गोदान भिडिअ बयखौबो बरायहरनाय जालायबाय जोंहा दिनै बिराद खामानि मावग्राफोर फैसोदों नै दिनैल' नङा आरो मैयाबो दाख्लिनिफ्रायनो जागासिनोखा ओमफ्राय दिनैसो भिडिअ खालामनाय जादों नै एसे आखाइफ्रा नायजाला बोथोराबो बिराद गुसु डिसेम्बर मास हाबनाय लोगो लोगो बिराद गुसुखा जोंहानाव ओमफ्राय सिलायाव सान्दुङानो नाङा नालाय सुहाबजोबखायो ओमफ्राय नै ओरै मावग्राफोरा नै दासो फैहांगासिनो होदों ओमफ्राय नै इथिंजा जोंहा बिदा फंबाय लागावगासिनो खामानि फालिगासिनो दङ बिराद बरिया बानायखादों आरोना फुलिखौबो माने खामानिया एराखैमोन दाख्लैबावै बेफोरबायदि खामानि माबाखौ बाहायनो रोङाखैमोन आरो आइडियाखौ ओमफ्राय दासो सालिनानै थाब खामानिया एरदों जानने के लिए सीखो अब ग्रुप जाबायदां खामानि मावनायखायसो गस्ला सुइटार खुनो हादों बिसोरो भिडिअ खालामलायमारगोन बियो आंखौ हाय मोनबेसेखौ नोंनालाय आयो मानैल'थार नों थुथाल' हादों बोरो ओमफ्राय सोबावदो बोरो प्लास्टिकआ बोरो दे सोदो दे सोदो हा सोगासिनो हा लोगोफोर चकलेट फुलि जावैनानै हासोग्राफ्रा चकलेट गायनायनि टिमाव सोगासिनो नै এইফালে আমাৰ আহে গামবুঢ়া আহে গামবুঢ়া भी भराई रहे प्लास्टिक में भिडिअटा নাই চোৱা নাই भरा जल्दी भरा इसेल' सोग्रो फार्स्टआव खनसेनो बुरजा सोनाङा नङाबा खंख्ला थायो भरा मिथुन भरा के ओए दे सालनी करे रहे दुजन के मैं आए रहूँ ना এখন कहाँ दुजन है बोरो राहुल हायानो मोनासै हाखौ मोनासै अबाव थांनो नागिरलायखो ए खामानि सोलिगासिनो नै फुंनिफ्रायनो थेलायाव रोगानानै दोनहैदों आरो ओरै सोगासिनो नै सोग्राफोरा बुरजा हाथारबाय ने प्लास्टिक फुवारनानै हरग्रा जादों थुनिसिखा गैया आइ जोंना थुनिसिखायाव थांखो बैखै थांनानै फैयासै सुमिखा मोना दासो फैदों दिनैसो फैनो रोंदों बिस्रा ओइलाय नै जाना थां सिला गंसे जाखादों साब्रै साबा 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 जनदां दंबावो 22 जन बै सियार माबायावबो थुलावबो जिरायदोंमोन
बिहा बिनि जायगानि मानसिया अबाव थांलायबाय मिथिया ए न'आवसो थांदोंना बियो साइकेल दोनहैदों जास्टिन दहायनो मालाय हनै सोफैखांबावबायसो बिस्रा सानैजों मालाय नै बिसोर मैयायो बिसोर सानैया नासो हमनो फैदोंमोन आरो ओमफ्राय जाहानि सिथ्लाजों फैबाय बिदि खामानि मावबाय थानाय नुनायखाय दिनै ओंखाम थफ्ला लाना फैखालायबावो मालाय बिसोरसो बांसिन हाबावसिन नै जि मोजां नारथेदों खोनाया थालखौनो लाया खामानि दा साननैसो मेंबाबो आगोर मोनाखै ओरै फैदो Manusia soakin nama? Ha? Mana soakin nengah? Dua sedang. Isu jar suka. Raul lagi tak ada Raul. Ha? Yo isu selir na horlai. Guli beli. Kira ke? 3 barbai. Lihat sana lai. 20 जाबाय दां ना बे माबोरसो आबनि बे आबनि गोजा नोंनि आबना मोनथामजों सानैजों जमा सोदों दे दहायनो फैबानोसो दालाय 500 हाबायमोन नोंसोरसो खैदाव फैनायमोनथाय किनालाय नोङो 16था किनालाय मादैना 100 आनैनाथ' बुरजा जाथारबायदां 200 कितना वाला मामा कितना वाला नहीं नहीं जब आगे 100 जा है 100 যায় রে এখন আরো 100 अभी 100 হয় দে প্রথম দিন না কিরকম বড়াই রে ঠিক সে বড়াই টাইট হইল না ওইটা কিরকম হয় ওইটা ইয়া খালি আহে দেখবো ওইটা খালি ছড়েক না লাগে पूरा भरबे 100 होले हां वो नीचे उठा लीजिए इटा और बाकी का तो है मैंने लेकर तो है लेते थुनमुस নাই মানে রে মারে এ নরম হই রে কোনটা দে হালকে বড়াবে ওড়াইটাকে কিতনা হলে ওড়াই 20টা 20টা না 450টা 20 তো ভরাই দে হলে 400 বড়াই দে कोई भराई हासोगासिनो नै लोगोफोर हा पटापट नै इथिंबो सोजोबबाय खावसे दोनैखांजोबबाय क्या जानने के लिए सीको ऐप डाउनलोड करो है ना इसमें अभी मिट्टी भरने के बाद पुली कैसा डालेंगे गुट्टी कैसा डालेंगे उसको जानने के लिए सीको ऐप डाउनलोड करो ओए তোদের এটা কি রকম লাগে হ্যাঁ প্লাস্টিকটা ওই রকম হ্যাঁ ডুপ্লিকেট 2 নম্বর করে रहे শালা ভালকে বড়েক দে और ওইটা भी देखो ওইটা भी হ্যাঁ মাকড়া করে रहे হলো না এই হলো পিছে ভালকে বড়েক লাগে खड़ा नहीं हल नहीं तो ভিডিও বনাক লাগে ওইদিকে ভিডিও বনাক লাগে বলে रहे চকড়া গিলা ए जल्दी जल्दी चलबो जल्दी दे जल्दी चल दे जल्दी चल थांनो मोना फार्स्टआव नङाबा थांनो मोना इसोरो फार्स्टआसिम सालिगोन दे
नै हाम्फेया अमा आदार होनानै फैखांबाय अमा आदार होदों माथो रोगानायखौ नुवाखै ए नायलाय नै बिथिं जोंनाथ' चक्लेटआ बिराद गोजौ गोजौ जाबाय नोंथांमोना नुखाबायानो नै दा माने नैबेहायबो सोनानै दोनजोब्बाय आरोना बारियाव जायगायानो गैया नालाय ओंखायनो बेयावनो दोननांबाय नै बेयाव माने फिथाइ सोथ'वाखै बेगर गासिबाव बेगर सोजोबगोन नै बिथिंबो आरो बै नेट सोंनायाव गासिबो चक्लेट गोजा चक्लेट बेगर सोजोबसै दाख्लैबावै आङो कर्नाटकनिफ्राय ट्रेनाव बुकिं खालामनानै बिहरदोंमोन नालाय दा नोंथांमोना आंनियाव जेनुवेन फुलि मोनगोन आरोना बैसो जानाय बिफांनिफ्राय लाबोदों नालाय आं बिदिनो 50 बोसोर जानायनिफ्रायसो लाबोदों आरोना 50 बोसोर 25 बोसोर मिनिमाम 25 बोसोरनिफ्राय लाबोदों आं ओरैनोथ' 12 बोसोर जाथारनांगौ फुलि बानायनो थाखाय जोंनि आसामावथ' 12 बोसोर जानाय दंफाङानो गैखाया दा बेनिखायनो नोंथांमोना एसे सानो हयै जेनुवेन फुलिखौ गायब्लानो जाबाय नङाबा नोंथांमोना उनावहाय बेगर थेफा मोनोब्ला फाननाय समाव दाम मोननाय नङा आरोना कम्पानियाबोथ' नोंनो बेगर थेफाखौ दाम होआना होस होस दाउआ एरख'फैबाय थादोंदांलै जाजोबनांसिगोन र' बे दाउखौ होस होद होद अल्ला नैथिं बेगर सोजोब्बाय नेट बायबावनांगौ नेट बायनानै बैथिंबो होथेजोबनांगोन आं जानाय नङा नङाबा दाउआ एरसि फैबाय थायो नै बेनिखौ एरख'जोब्बायानो दां गरथाम सोबावनांगौ दं बेयावबो ओरै सोजोब्बाय नै बिथिंबो सोजोब्बाय दै सारबावनांगौ बेयाव नै रानखावजोबलायबाय दैयानो दै होबाय थानांगौ बिथिं ओरै दोनजोबबावनांगौ बिथिंबो मथा मथि बारि गंसे जाफ्रामनो हागौ फुलिया बारि गंसेबाबो बेसेबां जागोन मिथिला सोख'नोनो हायाखै नै बिथिं रोगानानै जाबगासिनो हाम्फेयाबो नै हाब बिराद गुवार सोंनांसिगोन माथो माबाया नेटआ ओइ नों रोङा दांनाङा माबा सोनायावसो जाखावगोन दे जाब्बाय लथा बेयावनो दोनफैजोबबा साबसिन जागौमोनदां माखौबा जायोलै ओरै सारि खना सोंनांसिगोन नेटखौ गांथामसो नांगोन बेयावनो चक्लेट फिथाइया नै मोनजोब्बायानो बिराद गिदिर गिदिरखा आरोना थाइसेयावनो सेरसे जानाय नायदो नोंथांमोना नै खाट्रा गिदिर गिदिर फिथाइया ओंखायनो फटाफट सोदों आरोना मोनजोब्बाय नालाय आमबार सोजोबनोसै दाखालि 8 बस्ता बिहरदोंमोन आं 3 कुइन्टेल बिहरखादों आरो खेबसेनो खावसे सोखांबायबो ओमफ्राय खावसे सोबावनांगौ दंबावो देख्रुबनानै सोजोबनोसै बेखौ एकदम जेनुवेन फुल मोनगोन नोंथांमोना आंनाव